everyone, खुलुमबाय. Once again welcome back to my channel. So दिनैहाय आङो थांनो नागिरदों भैरबकुन्दआव. बेलेग मोनसे खामानि दं आरो आंनि खामानि नङा, आंनि आगैमोननि खामानि. ओमफ्राय आं बिसोरजों लेंनायखाय आं थांफाबाय आरो न'आव ओरैनोसो दंमोन नालाय. बेलेग खामानिनि थाखाय आं अबावबा थांनो ओंखारदोंमोन, ओमफ्राय बे खामानिया जायासै. ओमफ्राय आं बिसोरजोंनो दिनै थांफासिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थादो. नै रौता मोनबाय, जोंनि रौता बेनो. एसे एसे देखायलांबाय थानोसै, नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो. रौता सफैबाय जोङो, रौता. ओमफ्राय दाना इथिं थांसिगोन आरो उदालगुरि थांनाय लामाया बिथिंजाय. स' गाइस, नै जों दायो फाइनेलि सफैबाय भैरबकुन्दआवहाय. ओमफ्राय ओरैनोसो माने आंहा जेबो खामानि गैखाया, आं आगैमोनजोंसो फैफादों. बिसोरहा मा होनो बेलेग खामानि दंमोन आरो आंबो बारा मोजां मोनथिया मा खामानिमोन. ओमफ्राय जों दायो सफैबाय आरो आं जास्ट ओरैनो बिराद बाहेरायाव ओंखारनो लुगैदोंमोन आरो ना, नायनो लुगैदों नेचारनि बिउटिखौहाय माबायदि जादों. नै नुदोंना जि समायना जाखानानै दङ जायगाफोरा. ओमफ्राय गोथां जेरैबो दंफां लाइफां, हाजो हायेन जि समायना सोमखोर जानानै दंजोबो. बिराद बिउटिफुल नुदों जायगाखौहाय. बिदि माने न'आव थाबाय थानानै बर जायो नालाय, ओमफ्राय एसे ओंखारनो लुबैयो. बेनिखायनो एसे बेरायनोसै होननानै भैरबकुन्दआव फैनाय जाबाय. स' नै बेसे समायना ना, बिउटि अफ नेचार, बेसेबा मोजां नुखादों. नोंथांमोननो एसे एसे देखायनोसै, जुदि इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो. ओमफ्राय बैथिंजाय आर्मिफोरनि माबा ट्रेनिं नामा सोलिगासिनोमोनथाय, गावगासिनो आरो गावनो सोलोंदोंदां आरो ओंख्लायनानै बिदि जेरावबो बेरायासै, जास्ट गारिजोंनो इथिं थांलाय इथिं फैलाय खालामबाय आरो बांद्रायथ' थांखायासै, थाबनो थांफिनदों जोङो. ओमफ्राय नै दाख्लै बयनि आर्ट पिकआव बे जिथु हाजो नुहुरदोंना, बे एसे गावख्लाबदोंमोन ना, बेयो नै दायो एसे माबा जाफिनबाय आरो बिफां लाइफां रज'फिनदों आरो बेवहाय. ओमफ्राय जास्ट ओरैनो नायनानै थांसै आरो बिराद सोमखोर समायना नुथारदों आरो जायगाखौहाय. बिराद मोजां, बेरायनो फैबोला फैजागोन. आंबो फैफिनगोन साननैसोनि उनावहाय लोगोफोरजों बेरायनो थाखाय. दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो इन्टारेस्टेडब्ला. ओमफ्राय जुदि गोसो गैयाब्ला भिडिअखौ स्किप खालामनो हागोन. नुदोंना लोगोफोर जायगाखौ बेसे समायना, बेसे मोजां नुदों. माने न'आव थानायजों आरो बेनि जिथु नेचारेल बिउटि, बाहेरनि जिथु बिउटि, आलदा जाखायो, बिराद बेलेग. 2000 years later. जोंहानि माइ गायग्राफोरा गायगासिनो. माइ गायदों जोंहा दिनै सेकेन्ड दे. दहाय फुङाव मामाजों आंजों गायबाय एसे, ओमफ्राय दायोबो गायगोन. ओमफ्राय हाजिराफोर गायगासिनो नालाय, बेनिखायनो गायथ'वाखै आरो जोङो. ओमफ्राय दसे उनावहाय गायनोसै जोंबो. गायगोन ना गायला मामा? गायगोन. गायाबाथ' बोरै जानो ना। ओमफ्राय जोंहानि बारि खाथिनि बिनानाव आगै तुम्हारा नाम की? मा? কি নাম? Celestina no? Celestina, नामा Celestinaनो आगैनिया. आं नै खर' नायजादों दसे नायजानोसै, ओमफ्राय दसे गायनानै थांसै. गायनाय जाबा गायसिगोन, गायनाय जायाबा गायला आरो. नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ. नै बे गय बारिनिखौहाय गायबाय. बेखिनियावथ' गय गायजोब्बाय बिथिं गाले. ओमफ्राय बिथिं माइ गायो आरो बेखिनाव. नै बाबाया बेयाव दैयानो गैया नुदोंना, बेखिनियाव दैयानो गैया. ओमफ्राय बैयाव दै दङ आरो, ओमफ्राय माइ गायगासिनो. बेयावहाय माइब्रा गायगोननो आरो, बे दब्लायनैल'सो माइब्रा गायगोननो. दैयालाय बै जोंहानि केनेलथिं दै फैबाय थायो आरो, दैखौ थिखांबानो हायो. ओमफ्राय बे दै थिखांनायजोंनो गायदों आरो बेयावबो गायगासिनो. गिलासखौनो होनो आङो, हे भगबान गोलैलांबायसो. साहा रानगासिनो जोंहा मामाया. मिथिला महानुना दोजागोन माथो।
मोनसेल'खासो दाना होमबालाय आखायावनो ग्रोब ग्रोब रानना होदो बोनना लाबोखादो ना गरम भाजी बनानाय मया जि ओमफ्राय जोंहानि माइ गायग्राफोरा दिनै बिराद थाबनो फैदोंमोन आरो 12:30सोआवनो फैदों मामाजों आंजों न'आवनो थाङाखैमोन बे टाइमावहाय थांनो होननानै ओंखारबायमोन आरो जों फुङाव गायदोंमोन नालाय मामाजों आंजों फुङाव मानसि मोनिखाय बेलासे गायबाय जों दिनै ओमफ्राय बिराद थाबनो फैदों बिसोरो दिनै 12:30आवनो ओमफ्राय थाबनो हालांसिगोन आरो ओमफ्राय बिसोरो दायो माने एसे गायखांबाय आरो जिरायनांगौ नालाय मेंनाय जायोना सिं सायो मायो ओंखायनो दसे साहा लोंदों आरो बेलासे गायनायखाय जोंहा दिनै बुट भाजा बिदि जेबो लाबोआसै आरो साहाजों मा होनो रुस लाबोबाय रुस ओमफ्राय निमकि बिस्किट लाबोबाय आरो नै बिमाजों आंजों फाग्लि बायदि मानलु मानला बिथिं गायग्राफोरा जागासिनो आरो नामा बिलाय माखो सोंदो जानो लोगो मोनसे लांना लायदोंमोन फैबा आयौ माने बिदि नुदोंथाय मालायसो बिस्रा बिदा बिनानाव थेमा नायलायलायना होदो साबथारि समबारि नबिता हाय Ay, somebody. समबारि आयौ Mobile akar. बे भगबान रायबावलायसो समबारि समबारि रुलि जोब्बाय जोंहा गायखांबाय दिनैनि थाखाय आरो सानसे गायबावनांसिगोन बे बोरिखौहाय माइब्रा गायगोन आरो ओमफ्राय बैथिंजाय दाख्लै बय दै गैयैनि थाबोदों आरो बेयावहाय गायहैनांसिगोन बारा गेर गैला ओइ नै नबिता मोनखो नाय खिथु नबिताया नबिता नबिता खालामबाय गायनायाव जुदिबा लाबायमोन थांनोसै फैदो जोंनिया जोब्बाय दिनैनि थाखाय जुदि ओइ नबिता फैदो Oh my god जालायलायथारदो ओइथिं थांबाय आरो ना खारबो नबिता मानो बिदि मा जाखो गस्ला जियाखैथ'